हाग्रामा महिलानि थाखायनो गोबां दैदेनगिरिफोरा BPF नागारलांबाय। गोसोआव जा फैयो बेखौनो हाग्रामा महिलारिया मावो। दिनैनि दिनाव हाग्रामा दैदेननाय BPF दोलोआ हाग्रामानि कम्पानिफोर बायदि जालांबाय। बेफोरनो जादों हितेश बसुमतारीनि बेरफ्रुसार बाथ्रा। नंगौ, बिथां हितेश बसुमतारीया हाग्रामा महिलारिनि बेरेखायै माखासे बेरफ्रुसार बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंथिदों दि BPFनि गोख्रों दैदेनगिरिफोरा BPF दोलोखौ नागारनायनि जाहोनानो जाबाय हाग्रामा महिलारि होननानै बाथ्रा बुंदों बिथां हितेश बसुमतारीया। बेनि अनगायैबो बिथाङा बुंबावदों दि हाग्रामा महिलारिनि दोलो सालायनायाव रावबो गोजोननाय गैया। बिथाङा गाव हारसिङै मा गोसोखाङो बेखौनो खालामो होनना बाथ्रा बुंदों बिथां हितेश बसुमतारीया। बिथाङा गणतन्त्र होननायखौ जेबो बुजिया होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां हितेश बसुमतारीया। बेनिखायनो BPF दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा BPF नागारलांबाय होनना बाथ्रा बुंदों। आरोबाव बिथाङा बुंथिबावदों दि हाग्रामा महिलारिनि अनगायै गुबुन दैदेनगिरिनि बाथ्राया BPF दोलोआव सोलिया। गाव हारसिङैनो बिथाङा सालायनो नागिरो, बेनिखायनो BPF दोलोआ हाग्रामानि कम्पानिफोर बायदि जालांबाय होनना बाथ्रा बुंदों बिथां हितेश बसुमतारीया। बेनि अनगायैबो बिथां हितेश बसुमतारीया हाग्रामा महिलारिनि बेरेखायै माबायदि बाथ्रा बुंदों बिथां हितेश बसुमतारीनिफ्रायनो आबुङै मिथिना लानि। राजनैतिक विश्लेषण खालामग्राफ्रा बे खोथाखौ खालामबाय थागोन, नायबायबो थादों। जिखुनु पलिटिकल पार्टिया गावखौ रावनिबो सिङाव होननानै लाया। कारण जुदि बिथांमोनासो थि पजिशनाव दं होननानै गावखौ साननानै लादोंब्ला दिनैनि दिनाव बियो रायजोखौ जास्ट माने ओरैनो रायजोनि समर्थन आदाय आरो माखासे बेफोर ओरैनो माने ब्लाइन्डलि बुंनाय खोथा जागोन आरोखि। खारन रायजोआ मिथिगौ, देशनि मानसिया मिथिगौ जे BPF हाग्रामानि लिडारशिपआव जे मानसिफ्रा जे माने खामानि मावनो बा बिथांनि खामानियाव डिसिसनफोराव सन्तुष्ट नङा, जायनि थाखाय बहुत दैदेनगिरिफोर दा मख'नो गोनांब्लाथ' भाइस प्रेसिडेन्टमोन चन्दन ब्रह्म, 3 टाइम्सनि मन्थ्रिमोन आसामनि केबिनेट मन्थ्रि। दा बिनि उनाव बुंनो हायो माने खाम्फा बरगयारी डेपुटि चिफ BTC आराम्भनिफ्रायनो जोबजासे डेपुटि चिफ जानानै दंमोन। आरो जोंबो बिदिनो पार्टिखौ हगारनो गोनां जादों। पार्टिनि खोथायाव नङा, पार्टिखौ हगारनांगौ जानायनि खारना जाहैबाय हाग्रामानि जिथु नेतृत्व बा बिथांनि दल सालायनाय बेनि सायाव असन्तुष्ट। खारन बिथाङा दलखौ गाव हारसिं गोसो जाना जि गोसोखाङो बेखौनो खामानि मावो। बेयो गणतान्त्रिक बा गणतन्त्र होननाय बुस्थुखौ जेबो बुजिया। दोलोनि खोथाखौ मानिया नामा? दोलोनि खोथाथ' सासेनाबो बेवहाय सोलिया। दा बेफोरबायदि सालायनो नागिरो जे दला, ओंखायनो आं बुंदों दला गणतान्त्रिक दल जानानै गैया। BPF दला दिनैनि दिनाव बे हाग्रामानि कम्पानिफोर बायदि जानानै दङ। आं बेखौ बुंगोन। आरो 1 नम्बराव दं ना 2 नम्बराव दं बा माने 3 नम्बराव दं,
बिथाङाथ' दाबि खालामनानै लानो हागौ खिन्थु इलेक्सनाथ' फैगासिनो दं इलेक्सननि रिजाल्टनि उनावसो बे खोथाखौ बुजिगोन सोर 1 नम्बराव दं सोर 2 नम्बराव दं सोर 3 नम्बराव दङ दा बेफोरखौ फैगौ समावसो बुंगोन